बे बिराद मोजां खामानि लादों बिथांमोना एनजिअनिफ्राय। ओमफ्राय जोंनि डिपार्टमेन्टनिफ्रायबो हेफाजाब होगोन जोङो, मानोना बे जोंनो बिराद गोनांथि बुस्थु। मेनलि जोंहा नेचारनि सायाव बे गोनांथि जायो आरो बेनि थाखाय बिसोरखौ साबायखर होयो बेबायदि लानायखौ। आरो बेखौथ' अल इण्डिया बेसिसावनो बे दंफां गायनाय प्रग्रामा जागासिनो दं। "एक पेड़ माँ के नाम" मोनसे प्रग्राम दं जोंहा, अमृत बृक्ष आन्दलन। बे बुस्थुआ बिनि गेजेरावबो गोलैयो। बेखौ लोब्बा लानानै बिथांमोना आवगायना फैदों। बिनि थाखायनो बिथांमोनखौ साबायखर होयो आरो उनावबो बेबायदिनो गायबाय थागोन होनना आसा लाखियो। दिनै बेसेबांसो जिथु दंफां फुलि गायनाय जादों? जों दिनै जागायग्रोना थांबाय। बिथांमोना जेसे हायो गायनो नागिरो, गायनो हागोन। ओमफ्राय जों डिपार्टमेन्टनिफ्राय जेसे बा हेफाजाब होनांगौ होगोन। ओमफ्राय दंफां फुलिया जों हरबाय थागोन बिसोरनो दा। दायो जिहेतु 5 जुना फैगासिनो, जिहेतु नोंथांमोना मा मा हाबाफारि लादों बे हाबाफारि? 5 जुना एक्सुवेलि एवारनेसनि बुस्थुथ'। बियो प्लास्टिकनि सायावसो मेनलि। परियाबरनाव जिहेतु प्लास्टिकआ बिराद एफेक्ट जायो, बेनि सायावनो जाहाथे परियाबरनखौ बेलेन्सआव लाखिनो हायो, बेनि थाखायनो 5 जुनाव वर्ल्डआवनो बेखौ मानिनाय जायो। आरो बे बुस्थुआ एक्सुवेलि प्लास्टिकनि एगेन्स्ट नङा आंनि साननायबा, मानोना प्लास्टिकआबो जोंनि मोनसे जौगानायनि मोनसे पार्ट। बेबो दंफांखौ बेबो हेफाजाब होयो। माने आं साननानै नायोबा, मानोना प्लास्टिकनि बुस्थुफोर ओंखारनायखायसो दंफांफोराबो एसे बासिना थानाय बायदि। जिखि जाया, थेवबाबो जोङो এই 5 जुनाव जि प्रग्राम लायो, बेयावनो प्लास्टिकनि सायावबो एसे मोजां बिबुंथि लाखिनांगौ आंनि हिसाबै। मानोना बेखौ बाहायनायखौ मोजां बाहायनांगौ। प्लास्टिकखौ जेराव मेरावनो गारनाङा, मोनसे जायगायावनो गारनांगौ, मोनसे प्लेस थानांगौ जेराव गारनांगौ, बेफोराव गारनांगौ। आरो बेफोरावबो जोंनि एनजिअनिफ्राय हेफाजाब होनो हायो, मानोना दा बास स्टेन्ड दं, स्कुल दं, दखान दं, ओमफ्राय माब्लाबा माब्लाबा गिदिर पार्टिफोर जायो, बेफोराव प्लास्टिक बहुद बाहाय जायो। बे प्लास्टिकफोरखौ माबोरै बाहायनांगौ, बेफोरखौ एक्सुवेलि नायगिदिंनांगौ, सोलोंहोनांगौ जे बेफोर बुस्थुआ जोंनि मोजां खामानियावबो फैयो, खिन्थु 50% गाज्रि खामानियावबो थाङो परियाबरननि थाखाय। बेफोरखौ एसे नोजोर होगोन बायदि आं सानो बिसोरखौबो। आरो रायजोखौबो खावलायो जाहाथे 5 जुनाव जि जोंहा प्रग्राम दं, बेखौ मोजाङै फालियो। ओमफ्राय बेखौ लोब्बा लानानैनो प्लास्टिकखौ मोजाङै बाहायनांगौ, बेखौ सोलोंनांगौ। जिहेतु जों नुनो मोनो दंफां मिल आरो दंफां हाख्लायनायखौ नुनो मोनो, बेनि सायाव हाग्रा बिफाना माबाफोर गोख्रों राहा लागोन नामा? एक्सुवेलि गामिनि दंफां दाननाय, माबा दाननाय, बेफोरो डमेस्टिक ट्रि दं, बेफोरो एक्सुवेलि एलाउ खालामो। बेनि सायावबो मोननै मोनथामसो दंफां दं, रायजोफोरा गायो कमारसियेल। बेखौ एसे सरकारनिफ्राय बेन दं। बेन थाबाबो बेखौ जों डिपार्टमेन्टआ नायो। एक्सुवेलि बे दंफाङा सोरनि हायाव दं, एक्सुवेलि बे हानि जुदि मालिका दाननानै निजेनो बाहायनो नागिरो, बाहाय जायो, खिन्थु जोंनो इनफरमेसन होनांगौ। आरो मोनसे बाथ्रा, मानसिफोरा बुङो दा दंफां लाइफां खमायलांदों। आं बेखौ साना। दंफां लाइफाङा खमायाखै, गिदिर दंफाङा खमायदों, खिन्थु दंफां गायनायनि हुदाया जोंनि दा नर्माल पाब्लिकनि गेजेराव बांदो। मानोना न' बांदो, गामि देरदो। गामि गंसे देरनाय लोगो लोगो बर' मानसिफ्राथ' गय गायो, बेनिफ्राय गय खान्थालथ' गायखायो, बिनि सायावबो दंफांबो गायो। खमायाखै। मानसिया मोनसे भुल कनसेप्ट दं, माने ओरैनो जानला मानला दानो। एक्सुवेलि दंफांखौ रावबो दानि जुगाव जानला मानला दाना, बिदिनो अभाब अभिजग थाबासो दानो। दा माने आगोलनि बायदि गैया जे दंफांखौ दाननानै अर सुनो। दाथ' गामि गामि सब माने गेस जाजोब्बाय, गेस दं, इलेक्ट्रिक हिटार सिटार मोनो दानिया। बेनि थाखायनो आं सानो बे बुस्थुआ कनसेप्टखौ एसे गारनांगौ। ओमफ्राय गामिनि मानसिखौ मोनसे खावलायो आं, दंफां दानबा, न'नि दंफां दानो बेबहार खालामबा जोंनो डिपार्टमेन्टखौ जनायनांगौ। जों मा राहा दं, जों खालामनो हागोन। Thank you. दिनै जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मददथिजों जोंनि जा सोमखोर मिथिंगायारि संरैखा एनजिअ, बे एनजिअआ माने बे दावरायजाहार बगामाथि ओनसोलाव माने 10,000 बिफां गायनायनि थांखियै मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव दिनै गिबि सान महरै जोङो गायजेनबाय। बेवहाय जोंनि जेसेबांखिनि भलन्टियार्सफोर दं एनजिअनि, गोबाङानो बाहागो लाफैदों। लोगोसे तामुलपुर फरेस्ट रेन्जनिफ्रायबो। रेन्जार सार लोगोसे आइसि बिथांमोना फैदों। दा माने गायनाय हाबाफारिखौ जों जागायगासिनो दं आरो गायगासिनो दं। मा बेजों लोगोसे नोंथांमोना मा मा? थांखियाथ' बेनो, जिहेथु माने सोमखोर मिथिंगायारि, बे सोमखोर मिथिंगायारिखौ सोमखोरैनो जाहाथे जों लाखिलांबाय थानो हायो, बे थांखिखौ नोजोर होनानै फरेस्ट बिथिङाव माने एनजिअखौ लानानै जेसेबांखिनि खामानि मावनो हायो, बेफोर खामानिखौ मावनो थाखायनो जों माने एनजिअखौ दानानै आवगायदों। आरो बिनि अनगायैबो लाइमोनफोरखौ जाहाथे थांना थानायनि माबा मोनसे राहा होनो हायो नामा, दा बेखौनो नोजोर होनानै जोङो गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावलांनायनि थांखियै बे एनजिअखौ दादों। आरो बे दानायनि जि जों थांखि बुंदों, बे थांखिनिनो दिनै गिबि जागायजेननाय हिसाबै जों बिफां गायनायखौ लाजेनदों आरो। नोंथांमोननि जिहेतु एनजिअआ जिहेतु गिबि हिसाबै बिफां गायनाय। बिब्दिनो जोङो बिफां गायनायजों लोगोसे फरेस्टनि मावनांगौ गोबां दं। दहाय बुंनाय बादिनो, जिहेथु माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ एनजिअखौ लानानै मा मा बिथिङाव मावथावना दं होनना बुङोब्ला, जों एसे मोनथिनायाव जेरैहाय ओनसोलाव मैदेरफ्रा फैनानै बहुत माने उदपात खालामफैयो। दा बेफोरखौ जेरै बे ओनसोलनि जायफोर भुक्तभुगि गामि बा न'खरफोर, बिसोरो जेरै गावसोरनो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ सफैस्लाबैयाव जेरै होनो थाखाय नाजायो, थिग बिब्दिनो जोङो बिथांमोनजों लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टनि जानानै एनजिअआ आवगायबोगोन। लोगोसे बिनि अनगायैबो बिफां लाइफां जि गायबाय, आरो बिनि अनगायैबो जोङो माने मैदेरखा जेनेबा फैनायनि उनावहाय होनाया बिराद कঠিन, खस्थ', गोब्राब। ओंखायनो फैयैनि थाखाय मा पदखेब लानो हाथावो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय एनजिअआ, दा बेफोरखौ जोङो फैबाय थानाय सानाव सावरायनानै पदखेब लागोन आरो।